10 Mei जों बिसि बुरुम नो दिनै थै थानाय बरम गोनां दिनै सेंक्राक दिनै हा दफाना हामजागनाय दिनै बिरबिक्रम जमातिया 1973 o oro seba khaigui दिनै bo soid ingkha martyr singkha जों साइमानो दिनै बिरबिक्रम जमातिया ख्रक्सा हा दफाना हामजागनाय बन पुइला त्रिपुरा जगो हानस हामजागै हा सेलायगै बो लांमा चौलांखा जों साइमानो अरो तेलेमरा एलाकाओ पुइला जों हस्तान्तर जमी फिरत इलिगेल लैंड रेस्टोरेशन एक्ट न तयै बो सबा खाइखा आजुराओ त्रिपुरा सबाय वानसा हा सेलायगै बन पुइला अरो शहीद दंगो बो थैलांखा आबन मुइतु खायै जों साल बिसि बुरुम नो जों पालाय दंलायो सेमाबो जों पालायो तागलायके जों साइमानो दिनै लकडाउन नोंमोन बागै जों अरो ससियेल गैदारिं खालामलिया आफनो जों जे मानसाक जों अरो ससियेल डिस्टेंस नारगै जों दिनै अरो खुमबक्खा आनि लगे दङ दिनै बरं MLA सिन्धु चरण जमातिया तेबो दिनै एडवोकेट दिनै सेंट्रल कमिटि मेम्बार मिन्टु देबबर्मा ते दिनै अनिमेश देबबर्मा दिनै TNA नि लिडार्स ते दिनै तेलमा डिभिजननि IPF नि गोबां मानसिनि नेतारा अरो फाइजाक जों साइमानो अमा हाइख्लाय जों गाहाम खालायो जों तेबो आगामी दिनाव जों पालायनाय जों जत साइमानो जों दिनै पार्टी हयते IPF पार्टी हयते जों खागाय दंगो जों 10 Mei no जों बिसि बुरुम no जों शहीद दिवस माने मार्टार्स डे अमा हाइके जों पालायनाय बय वानसक दंगो जों पालायनाय दिनै आं हेसे मिनिस्टार अरो आं अकक मासागो अमन पुइला दिनै त्रिपुरानि इतिहास त्रिपुरा लाइबुमानो दंगो दिनै बिरबिक्रम जमातिया बाबु सिखे हा दफाना हामजागै बनि जे शहीद ओंखा बो थैलांखा आमनि बागै जों बाहायनो वानसक दंगो बनो जों बिसि बुरुम no जों दिनै पार्टी तरफ थेके जों बनो पालायनाय जों साइमानो बनि अरन ताखु बुखरब ताखुनखो थांतंख बनि बुफायंखो थांतंख गोबां बनि अर बंसर बनि जातिरखो थांतंख जों अ बिरबिक्रम जमातियानो जों बिसि बुरुम no ताकलायबाय 47 years 47 बोसोर ओंखा बो थैमानि बो 1973 o थैयोबो अ दिननो 10 Mei बो अर थैलांखा आबो जों जतन मुइजो दंगो आं बहायनो मुइजो दंगो अर आं आपरो चराय आं खासिखा आं बरन दुगिया फनो आं खनाखा जे अर नियो तिनरो मोरपारा पान्थरो वानसा त्रिपुरा सवालाय लायगै हानो सेलायगै बर अर बमा सय दंलांखा बनि बागै जों बनो बिसिम बुरुम no जों मुइतो खलायो जों बनो सुरियो बनि जाते बनि आपता बनि फ्ला खाकसामा मानथुं तै जों बहायनो दिनै तिन बर रक्ति प्रसार बहायनो बनो सोरंगै बनो नुगै बनि वानसगमों बनि फ्लानो सान्तिरना बागै जों बहायनो दिनै हा दफाना हामजागै जों बनो सुरन खालायो बनो मुइतो खलायै अजराव जों मावा सलायनाय बोसोक बो दिनै हा दफाना हामजागमानि जों बहायनो जत्तनो बनि पाइपफ्लाया सामों बनि वानसगमोंनो जों पुरन खायनाय बागै जों बहायनो सांमा खालायलायनाय अ ककपिन आं मासाबो दिनै आं बेलायखे दंथ'गा आरो जों गोबां मानसिनि अर फायखा जों साइमानो दिन लकडाउन नि बागै जों गाहामखौ पालायलायमालिया फायनाय बोसोराव जों ते गाहामखौ पालायनाय जों सरकारि तरफ थेके आं अकक सागो आं जेबो हेल्प फैनाय ताके जों खालियाव गोबां माबार खहम दहमखौ जों पालायनाय ताकलाय जों पालायलायमालिया बोरमां जों बेलायबो बखा दंथ'गिया आफनो जों अलरेडि बनि ताखु बगै जों मालायनाय अरो बरनि जाति गुस्ति अरो पाराव दंगो जत तेलेमरा बररक ताकलाय जों जे मानसाक बनि जों खुमबगो बनि फ्लानि बागै बनि फ्ला खाकजमा माथों बो सरग दंगै फानो जों नाख्लाय दंगो बो जोंनो अमन तयिनो जों तिनो अरो तिगेनसा saya karmatana oh hano angle hano marut matangnya ya kematana
sal saya oh 10 तारिख में 2020 जों बिरबिक्रम जमातिया 1973 ठीक दिनैहाय सालाव 10 तारिख में बनि थैगोथार सारखक लांमाने खाम्फार आमसायनि तिरिसा कामि बाय गोसार माजाराव बयनि दफा बाय सेलेंजाकमानि जागा सैजाकमानि हा सैजाकमानि न तैगो जों संग्राम खायथानि जों जबा नखा थानि जों गेसें गसेयाख्लायि ब सायसुं बुसखां आगब खामानि बागै बनेयाव थैगोथार आफ्रो दिनाव सारखकमानो मैतो थागै 46 बोसोरनि पर्तिनि 47 तम जों बने खैमानि साल पालायलाय दंजागो अ पालायना साल जों सारा जीवन पालाय थानाय ताबो जरा 47 बार पालायजा बने जीवन काहिनीनि जे सामं लांखां अर्थात बने 4 तारिख नवेम्बर 1947 आसायगो ब तिनि जरा अर्थात 47 बोसोर ब बुसुक सामं तांखांनि दंमानि किन्तु ब 25 बोसोरनो 17 नि यागने यावमालिया बने थैनो बलिदान हाइन बांगे बने सामं तांबाय बारा न जों तांमानि सायथलायनाय ब सामं तांमानि बा बिसिङाव बन नुजागो बसराय फांसिनिनो একটা করেই পরিবারনি একটা বিয়ালক লাইজাক নুখুনি আসাইমানি আপন করে বকলা সব স্কুলগ কাকে পরিমাইয়া বই পরে তুই বো থাঙ্গান চেষ্টা খাইবানো সুগিয়াবনি ড্রেস করে বই প্যান্ট কাকে বগাম সাকাঙ্গে বই সার সুকে বগেন সুনি করে তো আকি বস্কু থামাই বসে ব আপন সে বমং বাবনো সা বীর হনি থাকা আসে বীর বই জীবন হাই স্কুল বা নানাটিয়া মতে তার প্রাইমারি স্কুলে যখন স্কুল লেভেল মিট রং খাকে ব স্কুলে পড়ে এত তুই মাস্টার খামার বাড়ি যে স্কুলনি মাস্টার বন হায়ার খাই স্কুলনি স্টুডেন্ট হাইলাইয়ে বন স্কুল স্পোর্ট হব অ্যানুয়াল স্পোর্ট হব লাং থাং থাংকে ব আর চ্যাম্পিয়ন শাখা চ্যাম্পিয়ন এমনকি 7টা ট্রফি রব চ্যাম্পিয়ন নাই যা অমতে হে বীর দং মানে ব বনি শাখা অমতে হে বলিদান খাইমাগো ব মাত্র 14 বছর বয়স হব বনি ইয়াগনি থৈরাগৈ ব থৈ गोथां मोतायनि थानि बा ब सुरिनानि बागै अमते एके ब दान साइतमा असुक बि बहायरनो जों पकमाया हायनि बाङि जों जुग जुग हमनो जों सनालाय मा दंगो एवं ब जेखाने उ दिन 10 तारिख में 1973 ब आन्दोलन ब शहीद जागो उ दिन ब माइसे एखलाय नखा माने बनो माइसानि मान कबकमानि पर्यन्त ब जलिमा पकनाय आनि खाना फिना नांनाय ब नखाय थांगै ताबो जरा दै जोंनो ब तंतो दैनो जोंनो मुखुनि खैया गायग्ला माने बनो जों मैखो मा बुंनाय बने आफ्रोनि जे रेंक ब जे सामन खायथों माने 25 बोसोर जरा दैके ब खामारबारि पिजेन कमिटिनि असिस्टेंट सेक्रेटारि अर्थात जागा फिरक मानि बाङै आफ्रो जमी फेरत आन्दोलननि जे प्रधान संघ बा कायसान एकमात्र सारा त्रिपुरा समाज दं माने बा सोसाइटी दं माने बे सोसाइटीनि ब असिस्टेंट सेक्रेटारि ब तिनि गोथां दंखागो बनि सामन बुसुक तांक्रा जों नुखामो ताबो बने समाज बने सोसाइटी आ दिन 1973 साल शहीद होनानै दिननि जे बनि सेक्रेटारि दिनै जराव लेखे हामबाय दिनै जों 10 तारिख मे 2020 सिनि ताकु बिरबिक्रम जमातिया थांनाय 1973 सनो बा 73 बिसिगो सिनि हा এই দফানো গানি দাঙ্গै বা অন্য হানি দফানি বরগক চিনি ত্রিপুরা খাও খাইগै বা চিনি জাগানো দখল খাইমানো আবনো রক্ষা খাইগানি বাङै আবনো খেওगानि बाङै ब নিজস্ব সাইসং ब सबा खाइलांखा दैजों आफ्रो आं बहायनो आं নিজস্ব आं आफाया खना आं सरायखौसि आं खानाखा बुरा बुरिनि खुदै ब साइसंनो आफ्रो माइसेया खाइगै ब जागा किफिल नागानि बाङै ब सबा खाइलांखा दै सबा खाइलांखौ ब साइसंनो ब जुदु खाइगै खैरलांखा गाहायनि बाङै सिनि जत ताकुते बुसनां सागानि मुसुगु जों बनि मुंनो जों पकिया जों थियासाकनो जों बिसि ब्रुंब्रुंनो जों पालागि थांनाय बनि जे खैमानि सा बनि थैरलांमानि सा आबनो जों पालागिबो दङो पालाइबो थांनाय गाहायनि बाङै जत सारा त्रिपुरानि जा त्रिपुरा हास्ति बर' दं जतनो खबम नारागु बनि मुंनो जों पगिया खाइगै जों सब समय मुइतो खाइलागै बनि जे सबा खाइलांमानि जे बनि सामनो जों मुइतो खाइगै जों माइके पालाइलागै बाङै आं जतनो खबम जतनो